Hello guys, namaste, खुलुमबाय, welcome back to juriabvlog. साननै दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोननो दायो देखायगोन आरोना माने लन मेला होगासिनो आरोना क'क्राझार नैबे एनआरएल थावदिपुनि खाथियावनो माने एक्सेन्ज खालामनो हायो आरोना बेयाव आरो सोरबाफोर लन लानानैबो लानो हागोन आरोना बेयाव फाइनेन्सआव स' नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानदों नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि ओमफ्राय नै लन मेलाया नैबेयावनो आं दायो सफैबाय लामायाव अबेथिं आं नोंथांमोननो देखायगोन नैबे जों क'क्राझार टाउन थांबाय खोलाथिं ओमफ्राय नैबे साहाथिंजाय माबा थिथागुरि थांबाय आरोना बे गेजेरावनो एनआरएल थावदिपु खाथियावनो दायो सिङाव हाबबाय डिटेल्सफोर सोंनोबा